खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बुरलुंबुथुर दैमायाव सासे हिनजावसाया नावनिफ्राय गोग्लैलांदों। हानजायारि गाग्लोबनायाव आनजाद होनानै फैनाय साबा फरायसाया जोखोम। ड्राग्स फालांगि खालामनायनि दायाव सानै बिसि फिसायखौ हमनो हादों। आगरतला रेलवे स्टेशनाव साब्रै बांलादेशी नोगोरारिखौ हमदों। आसामनि बारग' सोलोंथाइ मन्थ्रि रमनि बर्मना जोबथा हां लाबाय। मिरु सोरखार आरो त्रिपुरासा मथानि गेजेराव गोरोबथा गोबाङानो रंजाखांदों। सालबारियाव आलादा आलादायै सानै ड्राग्स फानग्रा आरो सोबग्राया हमजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बुरलुंबुथुर दैमायाव समबारखालि सासे लाइमोन हिनजावसाया नावनिफ्राय गादलिनानै गोग्लैलांदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बेलासे समनि 3 रिंगासोआव जेब्ला हिनजावसाया सप्तेश्वरी मुंनि नावजों निमाथि घाटनिफ्राय अपालामुक घाटसिम दावबायलांबाय थादोंमोन। बे समावनो नाव सायाव थानानै फट' खेबबाय थादोंमोन। बे समावनो गादलिनानै दाहार दैमायाव गोग्लैलांदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। गोग्लैलांनाय हिनजावसाखौ जरहाट जिल्लानि बालिगाव ओनसोलनि पूजा बेस बरुवा होननानै सिनायथिनो हादों। बे जाथायनि उनावनो स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्स एबा SDRF आ अपारेशन खालामनानै खैफोदाव गोग्लैनाय हिनजावसाखौ रैखा खालामनो हानाय जायो। बे समाव पूजा बेस बरुवाखौ जरहाट मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फाहामथाय होनो थिसननाय जायो होननानैबो मिथिनो हादों। तिनसुकियायाव समबारखालि गोजौ फरायसालिनि आनजाद होखांनानै फैनाय साबा फरायसाखौ माखासे हानजानि दुथांफोरा बुनानै गोब्राब जोखोम खालामदों। सोलिबाय थानाय गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद एबा HSLC नि जोबथा आनजादखालि गाग्लोबनाय जाथायाव साबा फरायसानि गेजेराव 3 फरायसाया गोब्राबसिनै जोखोम जादों होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बबेनिफ्रायबा 30 सासो सिनाय मोनै दुथांफोरा फैनानै आनजाद होखांनानै न' फारसे फैबाय थानाय फरायसाफोरनि सायाव गाग्लोबदोंमोन आरो बुनानै जोखोम खालामदोंमोन होननानै मिथिनो हादों। बे समाव गोब्राब जोखोम जानाय 3 फरायसाखौ फाहामथायनि थाखाय तिनसुकिया सिभिल हस्पिटालाव थिसननाय जायो आरो माखासेया बुजादोंमोनब्लाबो जोखोम जानायखौ लानानै खारग'नो हादोंमोन। बे दुखुनांथाव जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। दुथांफोरजों गाग्लोबजानाय फरायसाफोरखौ तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय बरदलै नगरनि सेन्ट स्टेभेन्स हाइ स्कुलनि फरायसा होननानै मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटीआव समबारखालि सानै बिसि फिसायखौ ड्राग्स फालांगि खालामनायजों सोमोन्दो थानायनि दायाव हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि समाव गंसे बास रेजिस्ट्रेशन नम्बर AS15AC2826 आमिनगावनि राजा लामा 27 आव स्पेशल टास्क फोर्स एबा STF आ सिग्रोबनानै ड्राग्स फालांगि खालामग्रा सानै बिसि फिसायखौ हमनो हादों होननानै मिथिनो हादों। हमजानाय सानै सुबुंखौ मोहम्मद खरगेज 53 बोसोर आरो हामिदा बेगम 45 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। स्पेशल टास्क फोर्सआ बिसोरनिफ्राय 12 फिसा ड्राग्स बाक्सु आरो 139.5 ग्राम लिरथायनि हेर'इनजों लोगोसे गंनै मबाइल फनबो मोननाय जादों। बे जाथायनि सायाव नायबिजिरनो लाबाय होननानै मिथिहोदों। त्रिपुरानि आगरतलायाव आइजोजों लोगोसे गासै 4 बांलादेशी नोगोरारिखौ दिनै हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रेलवे पुलिस एबा GRP आ सिग्रोमनायनि गेजेरजों आगरतला रेलवे स्टेशनाव आइननि बेरेखायै भारतआव हाबखुमा फैनाय बिसोर 4 बांलादेशी नोगोरारिखौ हमनो हादों होननानै मिथिनो हादों। बिसोर 4 बांलादेशी नोगोरारिनि बेरेखायै आइननि गेजेरजों एजाहार होनाय जायो। बे समाव बांसिनै मिथिनो थाखाय बिसोरखौ पुलिसनि आवथायाव लानाय जायो होननानैबो मिथिनो हादों। 1978 मायथाइयाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिबान रुजुनबोनाय रमनि बर्मना समबारखालि जोबथा हां लाबाय। आफां आसामनि नलबारियाव गोबाव सम लोमजानायनि उनाव रमनि बर्मना रुंसारि जादों होननानै सुलुङाव मिथिहोदों। मख'नो गोनांदि बारग' सोलोंथाइ मन्थ्रि रमनि बर्मना मोनसे समाव नलबारि कलेजाव पलिटिकेल साइन्स बिफानाव बिबुंगोरा खामानि मावबोदोंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथांनि रुंसारि जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों।
त्रिपुरानि त्रिप्रासा मथा दैदेनगिरि प्रदो देव बर्मानि दैदेननाय हानजा आरो मिरु सरकारनि नखर बिफानजों मोनसे गोरोबथाया सनिबारनि मोनाबिलि समाव जानानै थाङो। बे गोरोबथा हाबाफारियाव त्रिपुरानि गिबि मन्त्रि मानिक साहा आरो चीफ सेक्रेटारिखौ लाफानानै रायजो सरकारनि गोबां गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लाफादोंमोन। प्रदुप देव बर्माजों लोगोसे मथा हानजानि मासिगिरि जगदीश देव बर्मा आरो आफादगिरि विजय रांखालमोनहा बे गोरोबथा खालामनायाव मैखोमै बाहागो लादोंमोन। मिरु सरकार, रायजो सरकार आरो मथा हानजानि 3 खनायारि गोरोबथा बायदियै फैगौ समाव त्रिपुरानि ट्राइबेलफोरनि हा-हुफोरखौ रावबो गुबुन हारिनि मानसिफ्रा बायनो मोननाय नंलिया। ट्राइबेलनि हानि रैखाथिखौ रोखा खालामनाय, ककबरक रावखौ अरायनि थाखाय फोथांनानै लाखिनो मावख'फोराव बाहायनो मोननाय आरो त्रिपुरानि ट्राइबेल अट'नमास काउन्सिलाव गावखुंथायारि गोहोखौ फेहेरनाय। बे गोरोबथा खालामखांनायनि उनाव त्रिपुरानि ट्राइबेल सुबुंफोरा त्रिप्रासा मथा हानजानि दैदेनगिरि प्रदुप देव बर्मामोनखौ जोबोरैनो बाख्नायनानै रंजाखांदों। बाक्सानि सालबारि दलाजानियाव जायगानि रायजोफोरनि हेफाजाबजों आनन्द बाजार पुलिसा हमनो हादों सासे ड्राग्स फानग्रा लाइमोन। हमजानाय ड्राग्स फालांगिरिया समुवागातिनि रन्टु केरकाटारि। नारें खाजि खावनायनि सन्देहजों हमनाय रन्टु केरकाटारिनिफ्राय गं 14 कन्टेनार आरो 21 ग्राम ड्राग्स हमनो हादों पुलिसा। बरपेटा रडनिफ्राय ड्राग्स लाबोनानै गुबुन गुबुन जायगायाव फानदोंमोन होननानै रायजोनि सिगाङाव सिमान जादों हमजानाय लाइमोना। थिग बेबायदिनो गुबुन मोनसे नायबिजिरनायाव सालबारि महकुमा पुलिस बेंगिरि नीलतबल सयकियानि दैदेननायाव फोरमानजों लोगोसे हमजायो गुबुन सासे ड्राग्स फानग्राया। सालबारि आरो गबरथना पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव बिलासिपारा गामिनि गावनि न'निफ्रायनो हमनाय जायो जेहरुल इस्लाम मुंनि ड्राग्स फालांगिरिखौ। हमजानाय जेहरुल इस्लामनिफ्राय गं 102 कन्टेनार आरो 12 ग्राम हेर'इन हमनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।